जाहांबाय दा जाथारसिगोन बिराद मोजां सिननो रोंगौलै ना नों हा एसे माबा बुंदोरा सिनजाग्राया बर' सिनग्राया हारसा बोरै मा रायलायबावनांगौ नै बर'फ्रा माला हाजाम जाखो मोजां सिनो बियो आफाखौनो खोमायाव होदोंलै बिसोरजों थादेरबाथ' खमबो रायजासिगौमोन ना औ जेनेबा आरो फैदों होनना मिथिबाबो साननैसो खारन दाल' न' हाबफैबाथाय गैलाबो आंहा बार'मोनला सोरथो खरस लायनांगौ जाखो नोंसोर लायना होफैनांगौ लामायाव फैसा गारहरबा आथिंखौ बायहेरायाव थानो थिनखादों सोरनाव फानो बे मालाय मानसि गोदानखौ सोरनाव दोननो बार' मोनबायना मोनबा बुंनो सोर दोननांगौ खानाय खंख्रि खंख्रिखौसो मोजां मोनोलै बानायनांलाय बानायनांलायनाय होनदां बानायबोथिसे मावरा सोर फिल्म डाइरेक्टर सोलायबाय सानैबो सोर सानै फंबाया फंबाया मानो जानांगौ बिदिसोब्रा बिसोर बे फंबायसो नङा फंबाय जानांगौ जाखो आइ होद फंबाय नङा फंबाय नङा अ फंबाय नुखो नों र' आरो नायनां बे गोजौखौ गारनांगोन ना एसे बोखोबावलाय बेखौ साइडनिखौ ओरैनोखौ ना ओरैखौबो ना जाहैनाय नङा नामा हा एसे बोखोबावनांगौथ' औ बिसोरखौ आथिं बुख्रंहालाब्रा माथो लामै दाख्लै फोथाफारायाव साइकेल सालायनायाव मोनथारदों दाब्लिं लाबावनाय हारसिं सारबाव दंदांलै दहाय बे लाबोदों जोंनाव हरनाया जे सारनाय आंनावथ' लायोमोन बोरिया बोदका बोथियामोन नैलै नै बे आं दा माइ गायनायाव बेखौनो खिथायाखै नों नायफिनगासिनो दाबो दङ गैलालै जानांसिगौ फवासेल'सै आधा फवा हरदोब्रा साइकेलजों जानां 50 आधा फवायाव लागाम नंगौ मा जाबावनांगौ जाखो देसालाय लकडाउननिफ्राय दंना सेरसे मोनो माथो ओरैबाथाय ना थेंगोना सेरसे मोनो 120ल'सो लायो बिदिना दाम गैया माबा बै सुन्दुरि रौ माबा ना गिदिर गिदिरा बिदिसो दाम लकडाउननिफ्रायसो जादोंलै दामा ना जाफोनखाबाय बे गिदिर गिदिराथ' बोथियाथ' देन्जार 70 थाखा 80 थाखा केजिल' 100 थाखा फवा नासो दै एसेबां खममोन थेंगोना सिंगिल होथारमोन फास सप्तायाव माबा 100 बेसेबांबानो ना मागुरखौ मोनलाबाया 130 थाखा गाहामनि दालिगावआवथ' 200 नि 200 बाव माथो होनदोंलै नास्राय बालाबाथिया टाउन एरियायाव जाखागोन 200 थाखा फवा दालिगाव नों टाउन जायगानि
बेदरा मानैबाबो थोआलै दुब्लि लोखिया दं हाबा हायावनो माने सिम दसे दस्रासेयावनो मोनदोंदां दस्राजोंनो मोनदों मैयानिया अमाया ना दहाय फिसा जादों मैया मानै गाबोन जोबथारनो हागौ हिन्जाव लानो हासिगोनलै देग्लाय हिन्जाव लानो हासिगोन देग्लाय माइया बिराद जादों आदिनानो आग्लायोसो माथो हिन्जाव लागासिनो ओइ बारा गारनाङालै फाला गोजौखौ बारा दागारखाबाय आं माफिननाबो डाइरेक्ट माबाखाब्रा 1 0 जाबाय नामा